खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनाबिलिनि बड' एसएम आपडेटआव बरायबाय। दायो आङो नोंथांमोननि थाखाय माखासे गोनां खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना फारियै जोबजासे नायलांगोन। गिबि खौराङाव दङ आसाम मन्त्रि रामेश्वर तेलिया CITनि फुड इन्जिनियारिं टेक्न'ल'जि लेबआव नायदिंहैयो। आसामनि फुड प्रसेसिं एन्ड इन्डास्ट्रिज मन्त्रि रामेश्वर तेलिया BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गुबुन मावख'गिरिफोरजों क'क्राझारनि CITआव थानाय फुड इन्जिनियारिं टेक्न'ल'जि लेबआव नायदिंहैयो आरो सावरायो। 2006 मायथाइयाव लुफुंजानाय CITआव थानाय फुड प्रसेसिं टेक्न'ल'जिआव मन्त्रि बिथां रामेश्वर तेलिया आरो BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बिफाननि सायाव मोनसे प्रेजेन्टेसन होनायाव बाहागो लायो। बे हाबाफारियाव बिफाननिफ्राय डक्टर अबिक मुखार्जी, डक्टर सुभजित रय, डक्टर अनुप इस्लारी, डक्टर अभिजित दास, डक्टर प्रकाश नायकआ मोनसे प्रेजेन्टेसननि गेजेरजों बिफानखौ गोख्रों खालामनो गोनां मावथांखिफोर, बेनिफ्राय जानो गोनां मुलाम्फा आरो इयुननि थांखिफोरखौ फोरमायनो मन्त्रि बिथाङा बारग' फरायसाफोरजोंबो सावरायलायो, जेराव बारग' फरायसाफोरा फुड टेक्न'ल'जि पार्क बड'लेण्डनि मोनसे प्रप'जेलबो हायो। नैथि खौराङाव दङ बिटिआरनि EM राकेश ब्रह्मनि अजदखौ नाखस खालामदों। न' लुना होनायनि मुङाव रां जाख्ल'नाय होनना राकेश ब्रह्मआ आंनि सायाव होनाय अजदआ नंखाय होनना बुंदों इन्द्रेश्वर राभाया। बाक्सा जिल्लानि खालजार PCDCनि मासिगिरि इन्द्रेश्वर राभाया गावनि सायाव दैखांजानाय मोनसे अजदनि थाखाय दिनै बाक्सा प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंफुङो। राभाया खौरांगिरि मेलाव बुङो दि बिनि बेरेखा मोनसे गेदेर खैसार खालामनाय जादों होनना। थांनाय 2 जुलाइआव मसलपुर बियाबनि PTCनि EM राकेश ब्रह्मआ खालजार PCDCनि मासिगिरिया प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'नि मुङाव रां दाबि खालामनायनि अजदआव मासिगिरिनि बिबाननिफ्राय बोखारनायनि बिथोन फोसावदोंमोन। बे फोसावलाया फोरमान गैयै होननानै मिथिहोनानै मासिगिरि राभाया खौरां मेलाव बुङो दि BPF सोरखारनि समाव गाहाय मन्त्रि ग्राम्य आवास योजनानि मुङाव फैनाय न'खौ रांखान्थि भाबै गोख्रों सुबुंफोरनो होनायनि थाखाय खालजार PCDC मासिगिरि इन्द्रेश्वर राभाया हेंथा होदोंमोन होनना, जायनि थाखाय रांखान्थि भाबै गोख्रों सुबुं आमिर आलीआ मासिगिरिया रां दाबि खालामनायनि अजद होनायनि सन्देह खालामदों। इन्द्रेश्वर राभानि बिबान सामलायनाय समाव सा 16 न' मोननो गोनां सुबुंफोरा मासिगिरिया रां दाबि खालामा होननानै लिरनाय महराव होदोंमोन। बिथाङा मसलपुर बियाबनि BTCनि EM राकेश ब्रह्मआ दोलोनि खोथाखौ लाना बेफोरबायदि नंखाय अजदखौ नायबिजिरालासिनो रायजोखौ फोरमायनाया थि जायाखै होननानै बुंथियो आरो राकेश ब्रह्मखौ मोजाङै राजखान्थिखौ सोलोंना ला होननाबो खावलायो। थामथि खौराङाव दङ सोरखारि मोनसेबो बिथांखिया नायसनहराखै बरसलानि धुमधुमा राइजोफोरखौ। सनितपुर जिल्ला बिधान सभा बियाबनि धुमधुमायाव लामा हान्थिनाय बेलायाव नासयजादों रायजो राजाफोरा। बरसला बियाबनि धुमधुमानिफ्राय बङा मन्दिरसिम 4 किल'मिटारसो लामानि हालोदा खनसे अखा हायोब्लानो हाब्रु जानायजों लोगोसे गाज्रि जानायाव हान्थिनो थाखाय जोबोद खस्थ'जों नासयजानाय रायजोफोरा गाज्रियै सोंखारियो। मख'जाथावदि बरसलानिफ्राय सिङिमारि, भैरागुरि, फथार, साखिफुख्रि जानानै बङा मन्दिरसिम थांनाय 10 गामिनिबो बांसिन गामिनि रायजोआ हान्थिग्रा दोंसेल' लामा आथिखालाव खनसे अखा हाब्लानो फुख्रि हाखरनि महर लानायजों लोगोसे जमरा जानो नासयजानाय बायदि नासयजादों रायजोआ। बोसोर हमना जायगानि रायजोआ हान्थिनाय बेलायाव गाज्रि हालोदाव मोगा-मोगि जानाय फैदोंब्लाबो दासिमहालागै 2 खेब MLA मासियाव जिरायनो हानाय जायगानि MLA गणेश कुमार लेम्बुआ जेबो रोखोमनि राहा लायैयाव जोबोद दुखु फोरमायो रायजोफोरा। ब्रैथि खौराङाव दङ नाथ जुगि फरायसा आफादजों लोगोसे गुबुन आफाद गौथुमफोरा 4 आरो 5 दफाखौ नायबिजिरनो खावलायदों। बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोराव दुलाराय आसाम नाथ जुगि फरायसा आफादनि दैदेननायाव दुलाराय आसाम आदिबासि फरायसा आफाद, गरिया मरिया देसिय' जातीय परिषदनि दैदेनगिरिफोरा रायजो सोरखारनि सोलोंथाइ बिफाना मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादनि फरायसाफोरनि फिथाइ फोसावनायनि आगोल 4 आरो 5 दफाखौ नायबिजिरनो खावलायदों। 5थि खौराङाव दङ NDFB केडारफोरखौ स्किल ट्रेनिं आरो प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनानै बुरखायनो नाजादों होननानै बुंदों बारग' NDFB SA। 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बर'नि 3थि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि उनाव NDFBनि मोनब्रै हानजायाबो हाथियार गथायना होदोंमोन।
गोरोबथा बादियै बारग' NDFBनि सोद्रोमाफोरखौ साख्रि होनाय एबा थोंजोङै थिसनथाइ होनायनि बाथ्रा दंमोन, नाथाय बेफोरखौ दासिमबो जेबो खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेखौ नोजोर होनानै दिनै बाक्सा जिल्लानि बारग' NDFB सोद्रोमाफोरा BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'निसिम खावलायनानै गांसे लाइजाम लिरो। बे लाइजामाव बारग' NDFB सोद्रोमा बिथांमोना बारग' NDFBफोरनि जेंनाफोरखौ दोनथ'नानै स्किल ट्रेनिं होनानै बुरखायनो नाजादों नामा होननानै सोंथि खालामो। बेजों लोगोसे माखासे गावारि सेंग्रा सिख्लाफोरनि प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं खालामनायजों NDFB केडारफोरखौ सरजाबना होफानो नाजानायखौसो नुनो मोन्दों होननानै फोरमायो। बारग' NDFBहा स्किल ट्रेनिं आरो जेनेरेल प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि गोनांथि गैया होनना फोरमायो। NDFB केडारफोरखौ सोरखारि साख्रि, पुलिस, मिलिटारियाव थोंजोङै थिसनथाइ होनांगौ आरो 34 बोसोर आलादा रायजोनि थाखाय दाबि खालामना हाथियार लानाय सोद्रोमाफोरनि जेंना आरो रिहेबिलिटेसननि खामानिखौ सिगांग्रो मावनांगौ होननानै प्रमद बर'निसिम खावलायो। जोबथि खौराङाव दङ चिरांनि सालगुरिनि रायजोआ देरहाखांनायनि उनाव जेबो सुलाद लाहैयैनि अजद दैखांदों रनजित बसुमतारीनि सायाव। चिरां जिल्ला सान्थिपुर BCDCनि सिङाव थानाय सालगुरि गामिनिफ्राय उदालगुरि गामिसिम हान्थिग्रा 3 किल'मिटारसो गोलाव लामा। बे लामानि हालोदा जोबोद गाज्रि हालोदाव गोग्लैनानै दं। दै गलांग्रा गंसेबो नाला कालभार्ट गैया, नाथाय उदालगुरि मैसो बाजार, लालाय दैसा, दहलापारा, कुसुम दैसा आरो गामिफोरनि रायजो राजाफोरा राहा गैयैयाव बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो। बे लामानि गाज्रि हालोदखौ मोजां खालामनो आसा खालामदों बे बियाबनिनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ। मानोना बिसायख'थिनि आगोल रायजो राजाफोरनो गोबां खोथा होनायबो जादोंमोन। बे गामिनिनो सासे सुबुङा साननैसो सिगां देहा फाहामसालियाव सासे गथ' जोनोम होनो नागिरनाय जब्राखौ लांनो नाजानायाव लामानि हालोदखौ नुना रावबो गारि बिगोमाया फैयाखै होनना रायजोआ गोथौ दुखु फोरमायदों। बेराफारसेथिं गामियैनो खौसे जानानै UPPL दोलोनिफ्राय सायख'नानै देरहाहोहरनाय रनजित बसुमतारी आथिखालनि BTCनि सासे मावफुंगिरि सोद्रोमाया देरहाखांनायनि उनाव जेबो खौरां गैया होननाबो दुखुयै अजदबो होदों रायजोफोरा। बे बेलायावनो सासे सुबुङा मोजां हान्थामेलानि थाखायनो सिगांनि सोरखारनिफ्राय जेबो सोरखारि बिथिंनि मोनैनि थाखायनो खौसे जाना दानि सोरखार सालायनाय UPPL दोलोखौ बिसायख'थियाव मदद खालामदोंमोन गामिनि लामानि खाथिफोराव। रादाबा एसेनोसै लोगोफोर, आरो रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना बेल बटमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोनहा सिगां नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।